này chờ chú hay bò kia mà lên đấy 수구 자다면이네. ज़्यादा टाइम ना फिगर फूल को वो जैसा तो लाइव में देखा नहीं है ये देखो तो अच्छा से कैमरा सामने लेके आओ तो ये क्या चीज़ है ये भी क्या चीज़ है तमाम मुझे एकदम नहीं ना पूरा विराट सुपर नो बेजा बाय नाय दो मानसि थाग्रा याव जाबाय ना ये पूरा बेंबायलै याव फैनानै पूरा नै इथिं थांसिगोन इथिं फैद' बेनो जोंहा सासेया पूरा नायलाय पूरा मा देखायगोन सासेया नै पूरा याव हाबसिगोन जोङो भिडिअ ये इथिं भिडिअ इथिं थांसिगोन जोङो नै मा जिङाव मानसि खारो। ये देखो अच्छा से यहाँ में उधर में काम कर रहे हैं दो यहाँ में पूरा हेवी है इधर से जाए मेरे बैठी जाएगा ये बिबार ना पूरा हेवी पार्सोनेल नै बे मा बिबार नामखौ मिथिया नै जोंहा सासेया थांनानै दांहैबाय नै बिबार नामखौ मिथिया बा पूरा मोजांथार माथो पूरा हेपी नै डास्टबिन पूरा एकदम माने जायगायाथ' पूरा मोजाङानो गाज्रिथ' बुंजाया पूरा एकदम माने नै जोङो नै बे मोनसे जायगायाव हाबसिगोन नै पूरा नै गाग्रा जायगाबो दं पूरा मोजां बा गाग्रा जायगायाबो तामान मोजां नै पूरा मोजांथार माथो बिबार दंफांफोरा दं ओमफ्राय दंफांफोरा दं बिबारखौ बाराखै बिबारा बारसिगोन नै अबेखौ अच्छा है क्या ये ओ नै बे फुल दोनग्रा जायगा जिरायग्रा बाथाय पूरा बिउटिफुल एकदम माने तामान समायना नै नुखादो खोमा नै आङो मोजाङै भिडिअखौ खालामगासिनो दं नै बे जाबाय दै पूरा ये क्या क्या कर रहा है ये देखो पूरा अच्छा है इधर भी नै जोङो बिनिफ्राय ओंखारलांसिगोन दा बेयाव नायनाय जाबाय आं बेलेगथिं ओंखारलांनोसै बिसोरो बेलेगथिं ओंखारलांबाय इथिं ओंखारनानै इथिं नायनोसै नै वाव नाइस बिउटिफुल वाव पार्कआव इदि थायो होननानै आं मिथियामोन दिनैसो मिथिबाय ओह ऐसा है क्या वाह कितना अच्छा है देखो ये पूरा ये आज आगे मिला है ऐसे सपोर्ट ये क्या चीज है मा बुस्थु यो नि माबानि बिबारनि मा बुस्थु यो रोदाब्रा दिन्था इखौनो जावो खोमा क्या लगा के रखा है ये माबा खालामदों मा खालामो नै बिनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो बेलेग जायगायाव नायसिगोन जोङो नै पूरा नायनो मोजांथार पूरा हेभि पूरा जों ओंखारलांसिगोन नै